बाय गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ रायजो राजा नोंथां नायगिरिमोननिसिम आंनि खुलुमनाय जासिहरनाय थाबाय दिनै बे जायगायाव फैनानै आङो गोसोखौ जोबोद मोजां मोनदों आलासि हिसाबै आंखौ अनसायनानै दिनैनि बे मेलावहाय बा दिनैनि बे कालचारेल नाइटआवहाय आंखौ इनभाइट खालामदों जोबोद मोजां मोनदों गावखौनो गोग्गाथाव मोनसे फिल खालामदों आगोलावथ' बेनो जगा फिल्म प्रडाक्शनाव फार्स्ट माबा जाबाय इंडिया का नम्बर 1 बडी स्प्रे फगानो जाजेनदोंमोन ओमफ्राय आरो नेक्स्टआबो जाबाय गुवाहाटी सारियालि बे जगा फिल्म प्रडाक्शनावनोमोन आरो फैनो गोनां मुभिथ' गैथ'आ दा खिन्थु फैनो गोनां माखासे प्रजेक्टफोर दङ थाबैनो मिथिनो मोनगोन आंनि मुङा दिप्ति बसुमतारी आङो झारबारि दखरानि ओमफ्राय आङो दा आंनि ग्रेजुएशनखौ कमप्लिट खालामनानै आङो दा क'क्राझार ल' कलेजावनो LLB खालामगासिनो दङ आङो जोबोद प्राउड कि आङो सासे बर' बिमानि फिसा बर' बिफानि फिसा जेसेबांनाखि थांनानै थागोन मानो होनबा गावनि हारिमुखौ गावनि हारिखौ गावबागावनि सायावसो गावबागावनि आखाइनि सायावसो थायो जेनेबा आङो बेखौनो सानो कि आङो जेसेबांनाखि आङो थांनानै दङ बेसिमाव आङो हायाब्लाबो आंनि हारिमुखौ आं अनसायलांनो नाजागोन